Hello everyone, खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आरो बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर। दिनै आङो दिवालीनि थालिर दंफां गायबाय, बिनिफ्राय दायो साखि जलायनो रेडि आरोना। थालिर दंफां गायनायखौबो आङो माबा भिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर। दायो साखि जलायनायखौ दिन्थिनोसै आरोना। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं सानो। आरो इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दिवालीखौ फालिलांगोन होननानै आङो आसा खालामबाय। बाय। बिदिब्लाथ' नायनोसै लोगोफोर। लोगोफोर अखा हानायनि थाखायनो दिवालीयानो इन्ट्रेस्टआनो जादिया देग्लायनि। बम बेलुनि एसे नायलांबाय थाबानो जाबाय। लाबो बम बेलुनि। हेपि दिवाली लोगोफोर। अखा हानायखाय दिवालीयानो इन्ट्रेस्टआनो जादिया आरोना, एकदम माबायदि जाजोब्बाय आरो। दायो जोङो बम बेलुनि एसे साखि जलायबाय अखा सिंसि। बम बेलुनि जोङो हाय लाबो।
Lama-lama. Okay, jumpa.